बारनायनि दाराव सिख्ला मेगन बेस्रां नोङो जानि सेरे आदै मद' खानाय रुमबां नोङो नोंखौ लोगो मोनजेन्ना नोंजों खोथा रायज्लायना गोसोआ जाबाय पागला बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा जावलिया आंनि बे गोसोआ नोंखौल' नुयो साया माया मान्दार बिबार बायदि जाहाबनाय सिदोब गुस्थि मा खोथा बुंनो सानदों नों गोसो गोरबोनि गामियारि सिखोला नों खानाया रुमबां बां पागला गोसोआ जायो सोंहां माहां बबेनि जाखो मुङाबा माथो बबेयाव थांनो नोंनि जिउनि राजा जाना गेलेहैगोन नोंजों सिमां रायजोआव हारसिं हारसिं अरायबो आंनि गोसो मिजिङाव मिन्थिस्लाबै हरखाबै आंनि सिमां